Hello everyone, welcome back to my channel Samaina M Brahma nwngtamwnko angni गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहराव नाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै बिदिबा नायलांबाय थादो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम आङो दिनै माने भिडिअ लाबोनायनि कारना माने दिनै मामिखौ फिसाजोखौ बिजि थुगोन आरो ओमफ्राय बिजि थुगोन नालाय आङो बेखौ बिनि रिएक्सन ओमफ्राय बिनि माबाफोरखौ जेनेबा मा जागोन माबायदि लोमजागोन बेसे बुरजा गाबगोन बेखौनो माने मेम'रि खालामनानै दोनो होननानै आं भिडिअखौ बानायदों आरो नायलांदो नोंथांमोनाबो आंनि फिसाजोनि रिएक्सनखौ मामिनिखौ माबायदि खालामगोन दाख्लै खेमसे थुफैखांबाय आरो बिजिखौथ' फार्स्टआव मास मोनसे 15 दिन ना मानोमोनथाय बियो बिजिया ओमफ्राय नै दाथ' आराय मास आरो दिनैनिया आराय मासनि थुफैगोन बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरबाय आङो नायलांबाय थादो दा ओंखारथ'वाखै आरो नै एखे फिसा गोनांनि हालोद अबस्था खाराब जेबो मावाखै फुंनिफ्रायनो फिसाजोखौ फुथुबाय ओमफ्राय देलायहोखाबाय उन्दुलांनायावनो एसे उन्दुलांनायावनो देलायहोखाबाय देलायहोनानै दोनखाबाय आरो फिसाजोखौ दाहाय सिरि मोनबा ड्रेस आरि गाननानै लांनोसै एक्सुवेलि गामियावनो आरो बिजि थुफैगोना ओमफ्राय आसाया 11टासोआव फैनानै लेंहरदों आरो दा फुंनि 9टा 9:30 बिदि जाबाय आरो टाइमा दा थांनोसै ओंखारलांनोसै ओमफ्राय जोंहा दिनै आइया अनलाजों एम्फौ लाथा ओंख्रि संनो नागिरदों नायलांबाय थादो भिडिअखौ नाथुर आंना अनलाजों नाथुर आरो अनलाया खारै गैयिसो आं खारैखौ जाथ'वाखै नालाय आंनो अनलाजों नाथुरखौ संबाय आरो एम्फौखौबो आं जाखाया आङो बांसिनानो ओमफ्राय ओरैनो मोनफा मोननै जायो आरो मालाबा ओमफ्राय दा मामि गोरलैखौ जाथ'वाखै आरो जाखांनानै थांनोसै फिसाजोआबो ओंखारबाय मिलायबाय थांसै मा जानोसो नागिरो मामा नोंखौ थांसै स्कुटिजों थांसै ससे थाबायलांबानो मोनखासिगौमोन आरो थाङानो थाबायनानै सासेया गारियाबो हाब मारिबाय थाथ'ला दानो थांसि थांगोन नालाय आयजौ सौहैग्रोनोसै र' Seli ni. Tapi kan dia bukan siapa baru babu foto mari ke siapa babu. Bagus saja. Oh, foto mari tahu video kan dia. Tadi tu beli kan dia beli apa? Beti. Off. Rồi đi. नै थुनानै फैबाय बिजिखौ गाबथ'वाखै नामा मासेल' थुदों नामा मासेल' थुदों दा गाबथ'वाखै दा एसे मा जायो नै क्रिसाया उन्दुलांबाय गाबाखै आरो गाबनायालाय ओमफ्राय मानसिया एखे दलद थादों आरो खेबसेयावबो फार्स्ट थुनायावबो बियो गंब्रै थुदोंमोन थेवब्लाबो गाबबावाखै माने दलद थाबाय थादों आरो ओमफ्राय एले उन्दुलांबाय थादों फार्स्टआव थुनायाव गाबदों आरो बे थुफुनाय समाव गाबदों आरो जेनेबा जा गाबखांनानै जाहाबलायदों आरो ओमफ्राय
उनाव न'आव फैखांनानै थुना लाबोनानै गाबाखै आरो मानसिया दलर थाबाय थादों आरो ओमफ्राय दाबो बे अबस्थायावनो दं आरो मोनसेल' थुदों आरो दिनै ओमफ्राय नेक्स्ट मान्थआव गंथाम थुगोन आरो दिनै गंसेल' थुदों आङो मुलिखौ दौखानानै दोनबाय आरो पेरासिटामलखौ लोमजास्रोनो हागौ होननानै आं दाख्लैनियाव फार्स्ट थुनायावनो पेरासिटामल लिकुइडा बेखौ लाबोनानै दोनफैखादोंमोन आरो गावसिनिफ्रायथ' माने बरि ना मासो हरोमोन खोमा सोंदोंमोन आरो मुलि लाबोनो ना लाबोआ होननानै जासिदोंमोन ओमफ्राय आं पेरासिटामल लाबोखानाय दङ होननायखाय हराखिसै आरो दसेनो उन्दुलांनानै दसेनो सिरि मोनफिनबाय थादों आरो मानसिया आरो सिरि मोनखांनानै आरो आङो नै दा आरो खेबसे फुथुफिनबावबाय आराम उन्दुलांफिनबावबाय आरो लानानै थाबायबाय थाबाय नालाय दा आराम उन्दुलांफिनबावबाय ओमफ्राय जि सिन्था खालामबाय थाबाय आरो आङो दा मोनायावबा मा खालामगोन साननानै मोनायावसो गाबगोन नामा बिदि सानबाय थाबाय हेलाबा बे टाइमाव बेलासिखाबायमोन खोमा आरो 4:30 जाखाबायमोन खोमा नै घरियावबो टाइमखौ नुहुरखायो आरो 4:00 जाबायमोन हेलाबा बे टाइमाव आरो खेबसे उन्दुफिनबावबायमोन आरो मामिया दा मोनायावबा मा खालामगोन बेसे माबायदि लोमजागोन बेसे बुरजा लोमजागोन बिदि साननानै सिन्था खालामबाय थादों आं मा बेलासिनिफ्रायनो मोदोमा एसे गुदुं जाखांबोदोंमोन आरो नै जोंना मामिया गाबलायबावाखै नै मोदोमा एसे गुदुं जादों जोंना आदि होनदों मा आदि होनदों नै इथिं थुदों इथिंखौ बारा थिखोआ आथिंखौ नै ओरै फारसेखौल' बांसिन सोमावो जोंना आदि होनदों थांबाय मिनिदो दे मिनिया मा जोंना आदि होनदों जोंना आदि होनाखै मिनिदों लोमजादोंमोन मोदोम गुदुं जादोंमोन आरो गाबाखै होनबाबो मोनायाव जि मोदोमा गुदुं जादों थेवबो गाबाखै एसे उलुखसु खालामबाय थादों ओमफ्राय रो उन्दुबायबो थादों आरो मानसिया दाबो एसे गुदुं दंबावो मोदोम दलरखौनो थाया मानसिया दुस्त जाथारबाय दुस्त जाथारबाय ना नोङो दुस्त जाथारबाय दा गैला हनै cucu होनलायो लोमजानाया होनदोलाय